हाबनोसै नै आबौ आबैनि नारजां बोराय आरो नारजां बुरैनि सिङाव एकदम बरिया फार्स्ट क्लास माने नारजां बोराय नारजां बुरै नालाय आबौनाव एथ्रा गोजाननिफ्राय फैदों दिनैहाय मोजां मोनगोन गोसोखौ औ नारजां बोराय होनोब्ला माने गोदोहाय आरोखि आलासि फैनायाव आरोखि बर' बोरायनि मोनसे जारिमिन बे बुस्थुआ नारजां बोराय नारजां बुरै होननाय नामा नङामोन बियो खिन्थु काहानिया ओरैबायदि जादों आलासि फैनायाव बे बोराया आरोखि आबौआ माने बुरैखौ नारजि ओंख्रि संसिनदोंमोन नारजि ओंख्रि संनायाव जायैनि थाखाय जोख्लाय हरनाय बायदि जादों आरोखि आबैखौ दा नैबे आबौ आरोखि नारजां बोराय बै थाबोनाया आबै नारजां बुरै आरोखि मोनफैबायमोन नै अखा हानानै थांनो हायाखै दाबो सफैनायजों अखा हानायजों नै आबौबो दङ आबौ मा जायगा होनदोंमोनलाय बियो मन्दिरा नादांगारि आबौ दङ नादांगारि बेफोराव जोङो नै आथिं सुनो नागिरदों ओमफ्राय गाइखेर लुनांगौ नै बेवहाय दंजोबो नै बेयाव आथिं आखाइ सुजोबनांगौ औ खनथामल' एसे फैसाखौ नैबावसो होनांगौ ना हेलौ लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आबै आरो आबौनि गोदोनि नारजि ओंख्रि संनाय काहानि दङ बेयाव आफा आरो आइमोननो बावनो थाखायनो प्रसाद लगायबाय दा जोङो लगायगासिनो दङ जाय एकदम हाखु दाखु जाथारदों अखा हानायजों जाबजों दा जोङो लगायगासिनो दं नै नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन नैबे आबै आबौनि थानसालिखौ नायनोब्ला लोगोफोर लगायखांबायानो रेडि जाजोब्बाय दा जोङो बावनायनि लाहार फाहार खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एक्सपेक्ट खालामालासिनो नैबे जाहैबाय आफा शिब आरो पार्बतीनि थानसालि बेयो राउन्ड दङ मन्दिरा बे देरसिन बेनिखायनो जों बेखौ बावग्रोनांगौ जायो गिबियाव गणेशखौ बावग्रोनानै जोङो नैबे आफा शिब आरो पार्बतीनियाव फैदों बेयावनो प्रसादखौ लगायफैजोबदों नायलांबाय थाबानो जाबाय आं गिदिंगासिनो दङ नै माने गल राउन्ड आरो मन्दिरा नायलांबाय थाबानो जाबाय सोरनि सावगारि बिलाय हा बे सावगारिया सोरनि नै ओरै नाय नै रायजोफोर आं नोंथांमोननो बावनायखौ देखायलांनो हानाय नङा नाथाय आङो
मन्दिरफोरखौ देखायलांनो आखायाव लागोन हाजासेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन नोंथांमोनाबो नायलांनानै जाहाथे मोजां मोननानै लाइक आरो शेयार खालामो साबस्क्राइब खालामनानै हो बेखौ हले दाबावथा लोगोफोर रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो फोरमायनो सानो आं हागौमानि माने मन्दिरखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन नोंथांमोना जाहाथे मोजाङैनो मोजां नुलांनो हायो आरो फैनो गोसो जायो माने मालाबाफोर नोंथांमोनाबो फैनो हागौ फैयोब्ला नुगोन नैबे आफा शिब आरो पार्बतीनि दा जोङो नै बेसहरियाव बावगासिनो माखासे बावनानै थांबाय आरो जों दा लास्ट जानानै दं बावगासिनो दं नै लोगोफोर दा जोङो आगान सुरबाय आबै आरो आबौ नारजां बोराइ नारजां बुरिनिसिम ओरैजाय थाबायलांनांगौ थाबायनानै बै गोजौहालागैसो आबै आरो आबौनि थानसालि दा जोङो आगान सुरगासिनो नै लामाया फिसायैनो मोजां थांनो नैबे जाहैबाय आबैनि जोख्लाय हरजानायनि दुखुजों गाबनाय मोदैनि बोहैबोनाय बे स्राय स्राय नैबे दैया दा जों बे दैयाव थांनाय समावसो सान्थि लानानै थांनांगौ दा जोङो लानो मोना बेयाव बथल एरिखौ जोङो गालांजोबनांगौ नैबे आबैनि मोदै बियो सिरियाव गाखोजेनबाय दै नै फिस्लाथार लोगोफोर बिराद फिस्ला बियो लासै लासै थाबायनांगौ बेयाव नङाबा बोरैबा गाज्रिनो हागौ लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लासै लासै देखायलांगोन आङो नै हाजो हाला सारि सारि बिफां लाइफां आबौनि थानसालिया नारजां बोराइ नारजां बुरिनि मन्दिरा नुबाय नै आबै आबौनि मन्दिरा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै मादैया जोंनानो फैबाय आरो माखासे मादैमोन फैबावगासिनो हनै लास्ट जादों फैगासिनो जोबोद समायना रमायना जायगायाबो नै बेनो आबै आरो आबौनि थानसालि बेयो मन्दिर नै सालथेयाबो अखा हानानै एकदम थनथ्र'नानै दंथारो सालथेया गासिबो अखाजों सिजोबजाबाय उफाय गैया लोगोफोर अखा गैयि बायदि खालामनानैबाबो फैनांबाय दिनै आबै आरो आबौनि थानसालिखौ नायनो थाखाय नैबे स्राय स्राय बोहैबोनाय दैया एकदम हाजो खर'निफ्राय बोहैबोनाय नैबेनो आबै आरो आबौनि थानसालिया मन्दिरा बेजों बोहैलांदों दैया बे सेरजोंनो बेजोंनो फैनांगौ जोङो नैबे गोजौजों बोहैबोदोंमोन नैबे अन्थाइ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै दासो माखासे सफैबाय दायो जोङो आबै आरो आबौनो बावनायनि नै लाहार फाहार खालामनो नागिरगासिनो माखासे बावजेनबायानो बावनानै जोङो बाहेरायाव माखासे थाबाय नै बावगासिनो दङ आबै आरो आबौ नारजां बोराइ नारजां बुरिनि गोदोनि काहानि दङ आबै आरो आबौना गोबां काहानि बयहाबो माने जिउआव काहानि थायो बेनि थाखाय आबै आबौनिखौल' काहानि साननानै दाला आबै आबौनाबो माने मोनसे काहानि आरो जोंनि मुनसुमायाफोरनाबो मोनसे गोबांथार काहानि थायो लोगोफोर आबैखौ जोख्लायदों आबौआ मालाय माबानांगौ दे नोंजों खेलायगोन दा आमबाय बाल दहाय आबौजों जा खेलायनो हायो नामा नों बेवहाय
बेवायालाय माबायदि मोनदों फैनानै एसे बुंहरदोब्रा गोसोखौ मोजां मोनदों स्रां स्रां मोनदों औ गोसोखौ ससे गाखोलांखागोन हायाबा ओंखारफिनगोन ससे थांनानै ना गावखौ लाबाय दोनदो बेयाव बावहैदो बेवायालाय माबायदि मोनदों हाब बरिया मोजां मोनदों आबौ बेगाव फैनो मोननानै आबौजों खेलायबावगोन आं दा थोजासे हानायखिनिखौ आबौनि जायगा आफानि जायगायाव फैनो मोनबाथाय गोसोआ सान्थि मोनखायो आंहा ओरैबायदि माने अजन गैयि बायदि मोनलायखाबाय आंखौनो नंगौ दोननो हाला आरो बे आंनिब्रा माबा मोनसे दा जोङो बावखांजोब्बाय नै दा थांफिननायनि एसे लाहार फाहार खालामनाय जाबाय फैया मानो नै मादैया गिबि ओंखारनाय जाबाय मादैयानो फार्स्ट ओंखारबाय दा मादैया फैगासिनो आरो माखासे फैबावगोन लासै लासै फैगासिनो दङ दा जोब्बाय जों बिदाय लानो नागिर जों रावखौ मिथिया जों हले नेलु नेला गैला आरो जों सिगां माखासे दासिमबो फैयाखै नै गेटआव मोनफैबायानो बेनो गेटआ लोगोफोर आबै आबौनि मुं लानानै अन्नानै नोंथांमोना लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आंनि चेनेलाव जायफ्रा जुदि गोदानै दङ बिसोर बिथांमोनखौबो जाहाथे साबस्क्राइब खालामो अन्नानै दाबाव प्लिज नै दायो जोङो ओंखारबोबाय हनै लारि लारि आबौखौ आबैखौ बिदाय लाबोबाय जों दा न' फारसे थांफिननायनि लाहार फाहार खालामफिनबाय लोगोफोर नै जोङो दा ओंखारबोगासिनो दं गासैबो माने ज' बिदाय लाबाय बेनिफ्राय जोङो न' फारसे थांफिननायनि लाहार फाहार खालामबाय लोगोफोर भिडिअ'आ एसेयावनो जोबनोसै नोंथांमोननो आं बेखिनिखौनो खिन्थानानै बा दिन्थिनानै गोजोननाय लाबाय